Manage खालामो सिस्टारफोरा मेनेज खालामो आरोखि सिस्टारफोर बयसफोरखौ ब्रादारफोर ओमफ्राय बैलाय गोजौनियालाय बे बयसफोरनि थांबाय ओरै ब्रादारफोर फादारफोर आरो गोदान गोदान दंबावो गोसोखांदों मोनथिबाय सोरखौहाय नाम्बाजिखौ लाबोफानांगौमोन लोगो आंल' बिदि जायगायाव बेरायनानै मा जानो आं हारसिंल' बेवहाय फैनानै मा जानो बिबाजैखौ नम्बाजिखौबो लाबोफानो मोननांगौ मालाबाबो हिनजावखौ बावा आङो थैनानै बेगेङा सेवलांनो हागौ थेवबो हिनजावखौ बावा आरोखि मा होननानै बुङो मोजांलै नोंबायदि अनसुला लामाबो अनसुलाखा नालाय लामा मोजाङा आं मोनसे हेल' लोगोफोर दिनैहाय आरो अफि ब्लग चेनेलाव गोदान मोनसे लाबोफिनलायबाय दिनैनि माबायानो जाहैगोन मा जायगा मोनखोलाय एनिथिं गरसुक मोननोसै हा गरसुक मोनसे गरसुकआव मा खालामगोन जोङो आइस बिटियाव मा खालामगोन जों थारमाने घटनाया ओरैबायदि आरोखि वाव जायगानि नामानो वाव माने ओरैबायदि बेतिक्रम बाथ्रा बुंनानै होबाय बे माने बेखौ दाननांगोन जानाय नङा दाननाङाब्रा नै वाव वाट ए साइकेल दुगैनो होनबानो मोनो नामा ओरैनो थागोन गुवाहाटियावबो माथो वाव जेरैबो वाव ओरै थांदों जरा वाव अबसे बारा मोजां नखा बे साइज गैया साइज गैयैफोरखौ खेबालै नै बावहाय ब्रिज जागोन मोनसे गुवाहाटियाव गरसक ना मा सक फुरागाव माथो बा बेयाव माथो न' लुना थानो हाबाय बे दालां सिङाव हा गैजा रोङिफ्रा माने हा मरिब बाप थैगोन माने बापफोरा थैनो नागिरदों बिसोरो बारा गोबाव लास्टिं होनाय नङा आं गानांगौ होनबाथ' बे स्लिम हयस्ट माने आं गानांगौब्ला माने स्लिम जागौमोन आरोखि बे एकदम सेप्ता पापर बायदि स्लिम आननि बेवलाय माथो जिसिबियालाय मा हाननो नागिरदों ट्राकखौ हानखांनो नागिरदों आननै मानसिसो गाखोसै माथो बावहायलाय राव गोलैदों गैलेलै मा ओंखारो बावहाय मैदेर बेसेबां गेदेर मैदेर आरो मैदेर ओंखारब्रा सनापुरावहाय मैदेरखौ जों बर'आव मा होनो एराबत एक्चुअलि बर'ना मैदेरानो जानांगौमोन एराबत नङा नों बेसेबां सैथो सानो नर्थ इस्टआव जोंनि बर'नि बे मैदेरा दाहाय खोन्थासिगोन आं र' बा ओरैबायदि सोखो मोखो जुग बावहाय बा मा नाम बियो डन बस्क' इउनिभारसिटि नै सग्रबाय डन बस्क' जों हाजो मानखोदों एसे हाजो खुमनुमे नामा मा होनामोन कहाँ पे गया था भाई हाजो में नहीं सुना होना सब तुम भी कुत्ता हम भी कुत्ता मो नहीं साहा बागान दं बे साहा बागानखौ दायफा खानानै जायोब्ला ओरैबायदि मोजां जायोनो देहाया खिनाय हासुनाय गासैबो बेमार आजार खारजोबोनो सौग्रावनानै खनसे थैब्लाबो अरजायालै बावहाय ओरैबायदि मोजां जायगा ना बे फुख्रियाव दुगैनो बिराद मोजांथार फिसा फिसौ साहा बागान दं बेयो माने हिन्जावसाफोरनि गार्लस हस्टेल नामा अनलि बयस लेडिसफोरना बै सिस्टारफोर लायो आरो जायगाया माथो सौग्रावना थैजायो ओमफ्राय सौग्रावना थैजायो माथो जायगाया ओरैबायदि अबसेथाय हाबो नामा स्टुडेन्टफोर बाहेरायाव गासैबो वा बे गेलेग्रा जाहैबाय स्टाइल गोजा साहा बागाना मेनटेन गैया बे हस्टेलाव थाग्राफोरखौबो फोसाबनो होनांगौ
Bra. Duद्रुबुदों स्कुटि गोदानानै नैजों थलथब बैयावहाय गोलैबाय बे जाबाय हिनजावफोर थाग्रा औ स्कुटि गोदानखौ सौदोंजों बे मा नैबे चापोल नैबे गिर्जा नैबे गिर्जाना गोजौजों होदों हाब बै सासेयाथ' बिन्दास बाबा गोजौनि रेस्टुरेन्ट बे थांखो बिसोरो गोजौआव बेरायनो लांथारखाबाय आरो बे फादार बिसि थाग्रायाव बा गोजौनिफ्राय नाहरजोबदा र' जायगा होननानै बुङोबा बेफोरसो दे ओरैबायदि मोजांखा बे गुवाहाटियाव दङ ओमफ्राय ओरै डन बस्क' मामोन आसाम डन बस्क' इउनिभारसिटि मा होनो मोजांसो मोजां खोन्था आसाम डन बस्क' इउनिभारसिटि आदसा बेनि जायगाया ओरैबायदि गुवार बाय लावथब थब नुदोंना बेनिफ्राय नैबेसिम जों दा दंफैयो बयनिबो जौसिन गोजौ जायगायावहाय ओरै फैबाय ओरैनो फैबाय ओरै गाहायजों ओमफ्राय बै गार्लस हस्टेल बयसनो गार्लसनो बेबिनो माबानो गासैबो ओमफ्राय हरनो बेयाव मारियाम दं एसे गोजौ गाखोनानै नायनायनि बे सोर सोर दङ गाखोबोनानै बिराद गोजोन नांदों दा टेनसन थाब्लाथ' आरो बायदि रोखोमनि जायो नङा होमबा फादारफोरबो दंदां बिसोरखौ नायदो एनिथिं एमजे ओइ एमजे फंबाय नों माबायदि मोनदों बबे गुबुन कान्ट्रियाव दङ बायदि मोनदोंना मोनाखैब्रा आं बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो बाव सम सम बेरायफैबाय थायो आं गोसो गाज्रि आदैनि फिसाला दं नालाय नै आदसा आदसा ओमफ्राय सासे आबौनि बिबथैनि फिसालाबो दङ बेरायफैयो बहाय फैनानै आं सोरखौ गोसोखांदों मिथिबाय सोरखौहाय नम्बाजिखौ लाबोफानांगौमोन आंल' बिदि जायगायाव बेरायनानै मा जानो आं हारसिंल' बेवहाय फैनानै मा जानो बिबाजैखौ नम्बाजिखौबो लाबोफानो मोननांगौ मालाबाबो हिनजावखौ बावा आङो थैनानै बेगेङा सेवलांनो हागौ थेवबो हिनजावखौ बावा आरोखि मा होननानै बुङो मोजांलै नोंबायदि अनसुला लामाबो अनसुलाखा नालाय लामा मोजाङा आं मोनसे बैयावहाय आं मोनसे जिनिस खोन्थागोन नोंसोरनो एक्सुवेलि बे जिनिसखौ बयबो जायो बिनि फिथाइया ओरैबायदि प्रटिन दं ओरैबायदि मोजां जाय बुस्थुखौ दिनै गोबाङानो जायो आरोखि बायनानै ओमफ्राय बिनि बेगरा ओरैबायदि दामि आरोखि एसे खोन्थानि र' आं गाहायाव नै बिफाङा नै बिबार लाजेनहांबाय चल्ल बिदिब्ला बे जिनिस बे फिथाइखौ मा होननानै बुङो नैबे जिनिसा नैबे फिथाइया मा जिनिस बियो ओमफ्राय बियो मोनोब्ला गोमो जायो ओमफ्राय बेगरा गाहायावसो थायो ओमफ्राय बे जाग्रा फिथाइया नैबे गोजौआव नैबे बे आरोखि बेखौ मोनबा जायो ओरैनो दा जाजाया खिन्थु जै जाबाय खामो आरोखि ओमफ्राय नैबे जिनिसा ओरैबायदि दामि बेखौ एसे कमेन्ट सेक्सनाव द्रां खालामनानै हर दे खोन्थाहर लोगोफोरा फटक लानाया जोबाखै जायगाया एसे मोजां नालाय ओरैबायदि मोजां ओमफ्राय बिसोरखौबो वाव एनिथिं एमजे बिथांखौबो बुंजागोन दा वाव ना ओरै फंबायमोन दं ओमफ्राय एनिथिं एमजेमोन दं माने जों गासैबो फटक लालायदों बा माबादों जायगाया मोजां ना प्लेसआ एसे ओरैबायदि मोजां माने बेखौ बुंनो नांला आरोखि दा एसे अखा मोनसिगोन नालाय ओंखायनो नैबेफोर हाग्राया एसे गोथांरोम जाहांदों जायगानि मादावबा हले बेखौबा हले बुंजाया गाज्रि होनो हाया निम बिबार दं किसिनाथ बागान बे फिथाइखौ जादों नोङो खनसे बिबार ओरैहाय दं नै सारि बावहाय जुदि फैनांगौला थांनो बागोन आंथ' थांनो फादारफोरनि ओंखाम संना थालाङो संग्रासो जानो लुबैलायलांबाय बावहाय हिनजावखौबो लाबोफानानै बावहाय ओंखाम ओंख्रि संग्रासो जाफैनायसै औ एनिथिं एमजे बाहाया अर्डार होनो थांग्रोबाय बियो दा जोङो रेस्टुरेन्टआव मा मोनजायो मा मोनजाया होलांनोसै आरोखि दाना माने बावहाय हाबफैबाथाय गोसोखौनो ओरैबायदि मोजां नाङो माने मानखौ बुनायाव
एक्सारसाइज जाबाय आरो थांनायावबो ओरैबायदि एक्सारसाइज हेभि एक्सारसाइज जायफ्रा सुगार दङ बा माबा मोनसे बेराम दङ बे बेमारनिफ्राय गोजान जागोन आरोखि जों बे क'क्राझारनि माबा हाजो मानखोनायफोरबायदि नङा हाजोआ ओरैबायदि मोजांखा ओरैबायदि नोङो पाक्कानि सिबदों ओरैबायदि मोजां जायगायाबो आंसो ओरैबो हाजो दङ फुंनि समावबा हले ओरैबायदि मोजां नाङो हस्टेलनि गार्लसफोर बयसफोर ओंखारजोबदों बेरायबोदों दान्दिसे दं बिदिनो आरोबाव दा सफैबाय डन बस्क' इउनिभार्सिटि कलेज सिङावहाय मा मोनजायो मा मोनजाया नायनोसै बेयाव बावहाय होनायसै दा दङ जाहैबाय एनिथिं एमजे रायलायगासिनो दङ जों एसे जानो होननानै फैदों डन बस्क' इउनिभार्सिटि माबायावहाय नायनोसै ओरैबायदि मोजांखा थ' चलो मा मोनजायो बिदि आरोखि ओरैबायदिखा मोजांखा गासैबो ट्राइबनि दङ दे बावहाय सावगारिफोर रेस्टुरेन्ट केन्टिननिफ्राय जों जाबाय लोंबाय ओमफ्राय दा फारसेनिफ्राय दा जों डन बस्क' इउनिभार्सिटि कलेजखौ जों बाय आरो टाटा खालामनानै थांनोसै ओमफ्राय बेवहायनो केन्टिन बिगोमा बे दं हाजो जायगा बिराद मोजां बार नाङो बारजों लोगोसे ओमफ्राय भिडिअखौथ' बारा गोलाव खालामनाय नंला ओमफ्राय बावहायनो केन्टिननिफ्राय जों जाबाय ओमफ्राय चावमिन जाबाय बायदि रोखोमनि जाबाय लोगोफोर दं फंबायफोर दं आं खोन्थाबाय थाथ'ला बिसोरखौ गाबोन लोगो मोनगोन ओमफ्राय बे केन्टिननिफ्राय थ' बिदिब्ला सिगाङाव सानैसो दं नायदो जायगा होननानै बुङोबा ओरैबायदिखा आरोखि बे जायगाखौ एसे खोन्थानानै दोननाय जाबाय गोजोन्थों बिनि अननायावनो बिनि दैदेननायावनो इउनिभार्सिटि कलेज डन बस्क'खौ जोङो एसे एक्सप्लर एसेब्लाबो खालामनो आं खिन्थु नोम्बाजिखौ लाबोथारगोन लाबोनांगौ ना नाङा नों मानो बुरैखौ बावथारा बिराद अन नामा नोङो हिनजावानो बयनिख्रुइ देरसिन आदसा मालाया माथो सानै साथाम मालाय बेखौ आं बिदि गोसो गैया आदसा बिराद मोजांलै मानो आंनिफ्राय बेगिंखौ थरसे बरननानै हरदों आदा बेगिंखौथ' थरसे बरनना हरदों मानो हरदों आं लादोंना आं मानो हरदों लाबोनो हागोन बेरायफै आच्छा बे जायगाखौ नों मालानिफ्राय थाफैया बावहाय मालानिफ्राय मिन्थिथ' मोजां मोनथिफ्रामोन गोदोफोर फरायदोंमोनदां बावहाय फरायाखैब्रा फरायाखै ओमफ्राय सोरजों थाफैयोमोन नों बावहाय आदा दंना आनैनि फिसाला गामिनि आरोखि ना आनैनि फिसाला जायखिजाया जायगाखौ बिराद मोजां आबौनि बिबथैनि फिसालाफोर दङ बावहाय लेक्सारार मावजोबो ना जायगाया मोजां थिगैनो दं जायखिजाया नों बे जायगाखौ खोन्थाफैनायनि थाखाय थेंक इउ साबायखर नामा दा मोजां फिसनो नै दायो बेरायजोबसै सेंग्राफोर सिख्लाफोर गावबागाव आरो ना गेलेग्राफ्रा गेलेसिगोन 8:30सिम फ्रि बिनि उनाव रुमाव हाबफिननांगौ सिस्टारफोर मेनेज खालामो सिस्टारफोरा मेनेज खालामो आरोखि हिनजावफोरखौ सिस्टारफोर बयसफोरखौ ब्रादारफोर ओमफ्राय बै गोजौनियालाय बे बयसफोरनि थांबाय ओरै ब्रादारफोर फादारफोर आरो बैजोंबो मोनसे दङ गोदान दंबावो आरोखि बेफोर ओरैहाय बेयावहाय किसुमान एनजिअफ्राबो माने जायगा मोनदों आरो ना बेवहाय बिसोरो अफिस टाइप बानायनो ओमफ्राय बे साहा बागानखौ सोर मेनटेन खालामो साहा बागाना फादारनि आन्दारावनो फादार भाइस चेन्सेलर बिसिनि फादारनि बिराद डेभेलप एकदम मोजां गुवाहाटि ओनसोलाव बा बेफोर हाजो गुवाहाटियाव जे बे दं सानारावबो हाबफैबानो बेलेग मोनो दा क्लाइमेट न'आव थांनो बालायलाङो खिन्थु नोम्बाजैनि थाखायसो आं थांनायसै दा नङाला नों खिन्थु लाबोथारगोन आं बेखौ खनसेब्लाबो लेहेरनावबो सोंग्रा माबायदि मोनदों नांला बेखौ उनाव खोन्थानायसै दे थ' बिदिब्ला डन बस्क' कलेजनिफ्राय बाय आरो टाटा दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों